हेल' लोगोफोर, आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ जोबोद दुखुनांथाव। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। नोंथांमोना गोदान भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौबो थु आरो दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। दा नोंथांमोना साननो हागौ बिथाङा मानो दौलेङाव एबा फार्स्ट नांनानै थैलांखो। दा बेखौ आंबो मोजां बारा मिथिया, मानि थाखाय बेबायदि खालामनानै लाखो। थेवबो बेबायदि खालामनाङामोन। आं खोनानाय बायदिब्लाथ' न'आव बिदिनो मबाइल लानानै ओरैनो थाबाय थायो, बेखौ रायनायनि थाखाय बेबायदि खालामदों होननानै खोनादों। नाथाय नंगौना नङा बेखौथ' मोजां मिथिया। एनिवे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोना जाय भिडिअ नायदों नोंथांमोना दसेबाबो आर'ज खालामबानो जाबाय गोसोजों। बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ। बिदिब्ला बाय।